बड'ल सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लं सुजित नार्जारिनि आंगो बिमा लम्बेश्वरी नार्जारिया रुंसारि जाबाय। बिथाङा एमआरएम मेमोरियल देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो थांनाय 10 जुन एबा मैया जोबथा हांबोयो। बिथांनि अबथिरा रुंसारि जानाय खौरांखौ मिथिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौवै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे नखरनि साफ्रोमबो सोद्रोमा आरो बाय बाहागिफोरनिसिम दुखुनि बाहागो लाफाहरनानै रुंसारि बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबहरो। रुंसारि बिथांखौ जोबथा बिदाय होनाय बुब्लियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो बिथांजों लोगोसे लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, रांगिरि सरनजित नार्जारि बिथांमोना दुखुथिया नखराव नुजाथिहैनानै रुंसारि बिथांनिसिम बिबार बावहैयो।